लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों फरायनायजों लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ बे मोनाबिलि समावहाय फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों फरायनानै लाहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंनाथ' बिदिनोसै लोगोफोरनि फिसालाखौ दामब्रं बाना लानानैहाय ओंख्रि संगासिनो आरोना। दिनै मा ओंख्रि संदों आङो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फुरा मोजां बेबायदि एवनानै लानोसै आरोना लोगोफोर। जाबायानो नै आंना। ओमफ्रायो दायो खमा बिबारखौ होनोसै आरो। संला सानदोंमोन आङो, ओमफ्रायो हासबेन्डआ खमा बिबारजों जानो ना लाबोदोंमोन आं होनबाय नालाय, संना होनोसै सानबाय आरो। बेनिखायनो आङो सानबाय, एसेथ' नोंथांमोननो शेयार खालामखायो नालाय सोबखौनो, बेनिखायनो आङो एसे भिडिअ लानानै नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै सानबाय आरोना लोगोफोर। जाबाय बियो नै, बिराद मोजां बरिया जाबाय। माने गेब्लेला आरोना बियो। बिराद मानसिफ्रा थाम थिनथाम बेरजालाबायोना लोगोफोर, खिन्थु ना खसा एवनो रोंबा, खसायानो जा जिखुनु जाया नाफ्रानो दाना बेरलाहाय। सिगां आं बिराद बेरजायोमोन, मा होनो खोबग्राखौसो होथेलायनानै एवोमोन आरोना आङो लोगोफोर। ओमफ्राय दा बेरजाला आङो। ना खसफोरा बेरोना बेरा, जेनेबा सालानि नाबाबो एवबाथाय बेरोना बेरा होननानै सोङो आङो मानसिफोरनाव। ओमफ्राय मानो बेरा, आं एवनोसो गियोहाय, ओंखायनो जानोबो बायो होनलायलाङो मानसिया सोरबा सोरबा। खिन्थु बारा दांजायाबोहाय। ना बिदै बायदि गोथाव जासिगोन आरोना बियो। दांनोबो हाया जिहेथु, जांख्रिलाबायनानै होनोसै आरोना। एसे दंबावो नै, बेखौ जांख्रिनि आं र'। एसे खोबना होनांसिगोन दसे। बावदि आरोना लोगोफोर, बेलथाय खांगुलायबाय आङो, ओमफ्राय भिडिअखौनो लानो बावगारबावबाय। नै बिदि बेलथायनानै लाबाय आङो। ओमफ्रायो अनला देनानै होगोन ना होला जागासिनो आङो। गोसो जाबा होनोसै, गोसो गैयाबाथाय होला आङो। माने गोसोआनो उसाव बादाव कनफिउससो जानानै दंगासिनो आरोना लोगोफोर, संगोन ना संला होननानै। जुदि संगोन नोंथांमोना नुलांगोन। मस्ला देनाय दंखायो, हाइजेंआ लायो, हाइजेंआ रोंखो। लोगोफोर, अनलाबो देखानाय गैया नालाय आङो नै साफा जावखानाय, मा मोदामदोंलै, साफा जावखानाय नालाय बेहाय जेबो गैया नालाय, मा मोदामबाय थादों जेनेबा बे बुस्थुआ मारैबा नुदों ना माइरंखौ लोगोफोर। नै साफा नुबाय दे, साफा माबानानै लाखानाय नालाय आङो बेखौ देनोसै आरो। अनलाखौनो जास्रानोसै सानबाय, माने सुवालासिनो देबा एसे मिलौसिनो ना लोगोफोर। मेसिनावबोथ' सुवालासिनोसो देखायो नालाय, देनो हैखायो नालाय, ओंखायनो आंबो होनोसै। नै लोगोफोर, देला देलि देनानै लाबाय नै, एसेल' देलांबाय, मोजां गेब्लेयासै आरोना। इंखुर साइज जाबाय बेयो, खारै होबाथाय गेब्लेगोन आरोना बेबो लोगोफोर। बिनि थाखायनो गोदान मडेल संलायबाय आरो आङो। ओमफ्राय नैबे दै होनानै लाबाय, ओंखायनो आङो फार्स्टनिफ्राय होनानै लानो मोनासै। ओंख्रि एसेल' नालाय आं एसेल' संबाय, ओंखायनो माने एसेल' देबाय आरोना लोगोफोरनि, होनानै लाबाय। भिडिअखौनो फुरा लाथिंनो मोनाखै आरोना लोगोफोर, मानो होनोब्ला माइआ एसे मोनहांबाय नालाय, सम सम बेबायदिनो बावस्रोम बावस्रोम मैदेर फैयो आरोना जोंथिंजाय। दायो मैदेर फैदोंनो, ओमफ्राय फन हरनानै खिन्थाहरबाय थादों आरोना। फार्स्टआवहाय खोन्थाहरखांबाय, ओमफ्राय आरो गामि खाथिनि, न' खाथिनिया गामि खाथिनि होनफ्लांलायलांबाय, गामि खाथियाव दंफैयो, माने नैबे जोंनि सोनाबाहानो जोंहानि खरलबसेल' फारामगुदियाव, फारामगुदिथिं दंफैयोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय माइआथ' दा मोनजोब्बाय, बिराद मोजां जाबोबाय। फैबाथ' फिथाइया मोनजाखागोन नङा होमबा, गाग्लिनाया बांसिनना बिनिया। ओमफ्रायो खिथाहरदों आरो, थांनाय बोसोरावबो फैदोंमोन, दा बायदिबानो फैदों। ओमफ्रायो होनानै हरबाय आरोना बेखौहाय, जेबो खालामासै। थालिर जाफैदों, खननै फैदों लोगोफोर थांनाय बोसोरावहाय। ओमफ्राय दायो फैदोंनो आरो, बिनि थाखायनो आंनाव फन फैबाय थादों आरोना। आं भिडिअखौनो मोजाङै लाफुंजोबनो हायाखै ओंख्रिखौ, ओंख्रि संनायखौ आरो। ओमफ्राय ओंख्रियाबो मोननो हमबाय, गोदौगासिनो नै। बेबायदि गोदौगासिनो आरो नानियाबो मेजेमाबो गथोंसै। ओमफ्राय माइरंखौ देफ्लेनानै एंखुर रखम खालामनानै होदोंमोन ना आङो, बेबो खारैजों मोनथोंसै आरोना लोगोफोर, रुइथोंसै। ओंखाम मोनजायाखै सोरो? नङाहाय। ओइ सोर?